गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर। दायो आङो बे समावहाय भिडिअ लाबोनायनि गुबै थांखियानो जादों नैबे इभिक्सनखौ लानानैहाय इभिक्सननि बाथ्रा आं जेबो सावरायनाय जानाय नङा। जा सावरायनांगौ गेदेमाफोरा सावरायगोन, ओमफ्राय जा सलुसन जों बे जानानै थांनाय जाथाय जोंथ' बेखौ आरो लाबोफिननो हाया। बिनिनो बिथांमोना गोबां खैफोदावहाय गोग्लैसोना दङ, जेंना जेंसियाव गोग्लैसोना दङ। बिमानि मेगनाव मोदै, फिसानि मेगनाव मोदै, बिफानि मेगनाव मोदै। दा आं बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोननो जा हायो जों रायजो राजा ज' जानानैहाय बिथांमोननो हेफाजाब हैनो हायो खोमा, आं बे थांखिखौ लानाय जादों। बेखायनो आङो नैबे डनेसन मानि कालेक्ट खालामनो सानदों। नोंथांमोना जा हायो 10 थाखा 20 थाखा थाइसे थाइनै डनेसन हरनो हागोन। नोंथांमोनाव आं फर्स खालामा, जाय बिथांमोना गोसो दं नोंथांमोना हरदो। आङो एकाउन्ट नाम्बार, गुगोल पे नाम्बार, बे नाम्बारखौहाय आं डिसक्रिपसनाव आरो भिडिअनि स्क्रिनावहाय होनाय जागोन। बे एकाउन्ट नाम्बारा आंनिनो थागोन। आङो टटेल कालेक्ट खालामनानै आङो बिथांमोननो माबा मोनसे हेफाजाब, गिदिर एमाउन्ट फैयो ना फिसा एमाउन्ट फैयो, 10,000, 20,000, 30,000, 1 लाख जा एमाउन्ट फैयो बिथांमोननि थाखाय आं माबा मोनसे खालामनानै बिथांमोननो गथायनाय जागोन। आरो जेसेबां फैसा फैबाय थायो बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव आपडेशनखौ होबाय थागोन। घन्टा बाय घन्टा बिदिनो होबाय थागोन। आङो आंनिफ्राय बिथांमोननिसिम आं 5,000 आङो डनेसनखौ होनाय जागोन आंनि पकेटनिफ्राय। आंनाव गिदिर एमाउन्ट गैया, आं जा दङ बेखौनो आं नाजादों। बेखायनो जाय बिथांमोनाबो गिदिर एमाउन्ट गैया बिथांमोनखौ हेफाजाब होनो, बेनि थाखायनो थाइसे थाइनै जा दङ फैसा पकेटाव बेखौ जाहाथे गोसो गुदुं सुबुंफोरा हरलायो, आं बेखौ मिजिंथिबाय आरो बिदिनो जोङो नुनो मोनो गोबां बिथांमोननिसिम दासिमबो हेफाजाब होगिरि बिथांमोना सहैथ'वाखै। माखासे 2 3 सहैदों, आं नायगासिनो दङ बिथांमोनखौहाय। सिगां जाजेननायनिफ्रायनो एकदम गोसोआ दुखु मोनदों। थानो हायाखै आरो दुब दुब मोनबाय थादों, बेबायदि जादों। गोसो गुदुं, नाथाय जों हेफाजाब होनो जोंहा राहा गैया, मा खालामनो ना। बेखायनो आङो पाब्लिकनाव आं रिकुवेस्ट खालामो आरो जा बिथांमोना गोसो गुदुं बिथांमोना थाइसे थाइनै हरलायोबा मोजां, बिथांमोननो गथायहैगोन। नोंथांमोननि रायजोफोरनि नाम लानानै आं बे फैसाखौ गथायनाय जागोन। बेखायनो नोंथांमोना जाहाथे बैयाव थांनानै हैनो हाया, जायफोरा बैयाव थांनानै हैनो हाया, गिदिर एमाउन्ट गैया, थाइसे थाइनै पकेटाव दङ, नाथाय गोसो गुदुं होनो गोसो, बेनि थाखाय नोंथांमोना बे डनेसनखौ हरनो हागोन। आङो रायजोनि नाम लानानै आं बे डनेसनखौ हैनाय जागोन, हारिनि नाम लानानै। नोंथांमोना आंखौ हेफाजाब होगोन होननानै आं निस्सय आसा खालामबाय। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे बयबो खना खनलायाव थानाय जोंनि रायजोनि बर' रायजो राजाफ्रा नुहैयो। जाय बिथांमोना गोसो गुदुं बिथांमोना हरनो गोसो जायो, हरथों। आङो बेखौनो मिजिंथिबाय आरो आङो सानथामनि गेजेराव आं बे डनेसनखौ हैनाय जागोन। दिनै 3 तारिख, 3, 4, 5, 6 तारिखसिमावहाय आङो हैनो नाजागोन। आङो बेखौनो बुंनानै बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना अननानै प्लिज शेयार खालाम भिडिअखौहाय। ओमफ्राय नोंथांमोना हरनो गोसोबा हरनो हागोन, थाइसे थाइनै, थाइथाम, थाइब्रै, थाइबा, 10 थाखा 20 थाखा जा हायो, जा गोसो नोंथांमोना 100 थाखा 200 थाखा हरनो हागोन। आं बेखौनो बुंनानै बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ स' माच।